Hello guys, bang Nur Sumundu Vlog channel lain serku boy ko benabai. Du guys dinini video ko nesonai langbai thade dini hayo. आङो बैरागन'आवहाय दंफायो दा नोंसोरो भिउखौ नायनो हागोन नै बरा आं गोजौआव दङ आरोना आङो नै गोजौआव दङ बिथिंहाय नै नायनो हागोन भिउखौ जोबोद समायना लोगोफोर दा आङो पुरा गोजौआव खालाकटांथिं थांगोन माने लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर आरो बिथिंहाय नै नुबायना लोगोफोर जोबोद समायना आरो दिनैहाय निउ इयारनि मानसिफोरा बेरायनो हायदों आरो गाबोन निउ इयार नालाय बेनिखायनो दिनैहाय बेरायफैयो आरोना नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ थ' गाइस चलो आंखौ नायदो रबर बागान दै बिथिंजाय जोबोद रबर बागान दङ नुबायना थान्दा खिन्थु दा आरो गुसुबो बोथोरना आरो दंफांजों जोबोद थान्दा जायो नै बिथिंजाय नाय रबर बागान गोजा नै खिन्थु मालिक जाथारो बिथिंनि मानसिफोरा नै डाइरेक्ट बारस'नाय लामाथिं फैदों नायलांबाय था नै लोगोफोर भिउखौ नायदो जोबोद समायना दैया नुबायना दा आङो खर'आवहाय थांबावगोन नै खर'या जना होयो माने स्राय स्राय दै गाइस नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय था पुरा ना नै अन्थाइखौ नुबाय माने अन्थाइखौ थांनो हानायनि लामा खालामना होदों आरो ना बेखौ नायनो हाबानो नुबायना वाव बिदिनो भुटान गाइसमोन भैराखन्द निउ इयारनि इन्जय लाबाय गाइसमोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय वाव वाव नुबायना नै दालां बानायना होदों बेयावहाय पुरिया जानो हायो नै बेयावहाय माने हटेल रुमबो दानो हागोन सोरबाफोर थायोबा बेबायदि आरो नै नुबायना दा लोगोफोर नै बिथिंहाय दालाङाव एसे थाबायनोसै नै दैखौ नाय दैखौ मजा दुगैनो मजा स्रा माने दुगैनायाव हेभि जायो नै बेनो आरो हागाखौबो नायना लाखा इसिबां गिदिर गिदिर ओमफ्रायना लोगोफोर गाइस देखो देखो पहाड़ को गाइस मैंने आज का लंटंग आ रहा है रे गाइस का लंटंग बहुत अच्छा भी हुए लंडा आना चाहिए यहाँ पर वाओ गाइस ये देखो वहाँ पर तो इतना खराब हो गया रास्ता देखा ना गाइस वहाँ पर मैंने आ रहा है गाइस देखो देखो रास्ता को देखा ना लोगोफोर नायनो हागोन नै बाय Be sure be safe. Hey. Guys, ये देखो मैंने आज का लगता है रे गाइस अकेला क्योंकि अकेला बहुत अच्छा लगता है मैंने इसलिए मैंने अकेला ही आ गया रे गाइस देखो यहाँ पर ब्रिज से और यहाँ पर ना भूटान का ब्रिज है ये गाइस भैराखन्ड का वहाँ पर देख सकता है नहीं दा नै बेयावहाय आङो एसे माबा जानो नागिरदों आरोना मेगि बिदि नायनो हागोन नै भुटान दे गाइसमोन बेयो बालिमु होनो बेखौ बेयावहाय आं एसे मेगि जाना लानोसै आरो नै बाइकआ आंनिया नै ओमफ्राय ना दुखाना एसे गथ'फोरसो होयो फिसा फिसा उन्दैफोर गथ'फोर
ओमफ्राय इथिं दा आङो थांबावगोन नुबायना लोगोफोर दा बाइकखौ एसे साइड खालामना दोन र' नुबायना इथिंहाय पुरा बरिया आरोना नै लोगोफोर नुबायना भुटाननि नै गथ'फोरा बरिया बनायदों माने चाबी ना के देख्यो ओ चाबी हैन त्यो लेग पिस हो ओ लेग पिस दिएर हामी त्यो नै लोगोफोर दायो आरो मोनफैलायबाय मोनसे लकेसनावहाय जोबोद समायना नै बेखिनियाव आरो नायनानै लादो लोगोफोर जोबोद राइडारबो फैयो बिथिंहाय नुबायना नै नुबाय दा आङो नै पुरा थांबावगोन बिखौ आं खनसे फैखाबायमोन आरो दा बिखौ आं गोजान जालांगोन माने बेखौ बारखाबायमोन माने आङो दा खनसे आरो दा बिखौ आङो बारलांनो नागिरस्रादों ओइयावहाय मोजां भिउ दङ नै नुबायना लोगोफोर जोबोद समायना माने भिउआ नै दा आङो खारसिंसो जाहैबाय नालाय दा आङो थांगोन आरोना खारसिंनो दा जिखुनु नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस नै बालिमुबो बारबाय आरोना बिदिनो नायनो हागोन पुरा वाव गाइस वाव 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 मानिनो गोनां माने लामाखौबो ओरैबायसा गोजौ नुबायना नै लामायाबो ओरैबायसाखा नुबायना लोगोफोर नै नै नाय लोगोफोर नाय पुरा गोजौआव दै गाइस आङो नुबायना नै वाव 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 नै लोगोफोर पुरा दै बापरे गाइस आसरित मानिनो गोनां गाइसमोन बापरे बाप ओरैबायसा नै नुबायना लोगोफोर आङो दा गालांथाङाव दङ लोगोफोर माने जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै फैनानै नैबे गालांथाङावहाय जेकेट गिदिरजों गाननानै फैखादों आङो मानो होनोब्ला आं एसे गोजौ माने बैयावहाय ब्रिज खनसे आङो फैदोंमोन खिन्थु बालिमुसेल'सो थादोंमोन आरोना ओमफ्राय दा नैबेसिम फैयाखैमोन आङो आरो दा थांबावगोन आङो जिखि हायो बेसेबां थांसै खिन्थु थावा गैला आरोना आंना थावा थानायमोनबाथाय पुरा मोनहैगौमोन आं खिन्थु हर गेजेरबाबो दांलांगौमोन माने गाइसमोन बिदि आरोना दा नै इथिं नै जायगाखौ पुरा इथिं गोजौ वाव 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 मानिनो गोनां लोगोफोर आङो दा मा दोङो गालांथाङाव दोङो नै लोगोफोर दायो सुका ब्रिजनो बेयाव दाहायदों नै मोनफैबाय इयाव दा नैथिंहाय नै पुरा हाजोखौ नायदो इथिं गाइस नैथिंहाय र' वाटारफल दङ हनै दै गनाय बेखौ नायनो हागोन नोंसोरो नुबायना बुहु गाइस नै दा इसिबां गोजानावबो थांला दा बेयावनो नैयाव एसे थानोसै आरो इयाव दसे थानोसै थांसै आरोना नुबायना लोगोफोर गाइस वाव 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 नुबायना वाटारफल ओमफ्राय लोगोफोर नै अन्थाइआ बे एसे लेमेन्डार जायो दे बेफोरनिखौ एसे थाल ला आरोना लोगोफोर नै गाइस ऊपर में जाऊंगा नुबायना अन्थाइ जामनायखौ नै इमान मोजां जामदो नै नुदा गाइस नुबायना गुसु खिन्थु जायगाया खिन्थु गोबां गुसु गाइसमोन वाव गाइस
भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दिनैनिखौ नुबायना ऊपर में आ गया मैं गाइस ऊपर में वाह गाइस वहाँ पर देखो वाटरफॉल वाह पहाड़ से आया पानी वाह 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 माने bro सफैबाय आं लोगोफोर दिनै दै पुरा गोजौ नुबायना नुबाय वाव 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 गाइस इतना ऊपर में आ गया मैं गाइस बहुत अच्छा लग रहा है गाइस बहुत अच्छा लग रहा है वहाँ पर देख ओ माय गॉड वाव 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 देखो देखो नै आङो दा मोनफैबाय आरो ना पुरा बारबोजोब्बाय दा पुरा गोजौआवनो दंखायो नै नुबायना दा थांबाय थांबालाय टावां मोनहैगोन खिन्थु फैसा गैया नालाय गाइसमोन थांगौमोन खिन्थु फैसा थानायबाथ' दा नेक्स्ट बाराव थांगोन आङो बिथिंजाय पुरा थांजोबगोन दा नोंसोरो बेसिम नायनानै गोजोन लादों आरो दा भिडिअखौ आङो बेयावनो माने फोजोबगोन आरो थांसै दा न'आवहाय थांफिनसै आरो ना एसेयानो गाइसमोन फाइनेलि आङो बेयावनो फैनो नागिरदोंमोन मानो होनबा गोबावबो सम जाबाय बेरायैयाबो बिनिखायनो फैदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय आरो दा मालाबा फैफिनगोन आरो मोजां सम लानानै इथिंनै वाव गाइस बेबायसा भिउसो जानांगौ दा नङा होमबा लोगोफोर नै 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 ओइथिंथ' पुरा नुखाया नै